हाबा जानाय उनाव रमान्टिकआ मानो खमायो? मा बाराव हाबा खालामब्ला इसोरनि अननायखौ मोनो? लोगोफोर, दिनै बेफोरबायदि इन्टारेस्टिं कुइसननि एन्सारफोरखौ नैबे भिडिअआव आङो खोन्थागोन। बेनिखायनो नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम नायलांब्लानो जाबाय। नैबे भिडिअखौ खालि सोलोंथाइनि थाखायल'सो बानायनाय जादों, गुबुन गाज्रि खामानियाव हेफाजाब होनो थाखाय नङा। फैदो अब्ला दिनैनि भिडिअखौ जागायदिनि। कुइसन नम्बर 1, मा हादराव जुलि जायालाबासिनो जमा थालायनो मोना एबा इलिगेल? एन्सारा जाबाय लोगोफोर सऊदी आरब, बियो इलिगेल। कुइसन नम्बर 2, भारत हादराव लिभ इन रिलेशनशिपआ लिगेल नामा? एन्सारा जाबाय लोगोफोर लिगेल, नाथाय सानैबो कापल्सआ एडाल्ट जानांगोन आरो सानैबो गोसोब्लासो। कुइसन नम्बर 3, मेरिड हौवा एबा आनमेरिड हौवाफोरनि गेजेराव सोर बांसिन हेल्दी? एन्सारा जाबाय जेनेरेलि मेरिड हौवाफ्रा हेल्दी जायो, मानोना बिथांमोनखौ गावनि पार्टनारा जोबोद ध्यान लाखियो आरो बिथांमोनखौ गोबां गाज्रि जौ सेरेब एबा बिरि सिगारेट सोबनायखौ गोबां खम खालामो एबा खम खालामनो थिनो। कुइसन नम्बर 4, हिन्जावखौ गोजोन होनो हायैया मोनसे बेराम नामा? एन्सारा जाबाय डाइरेक्टलि बेराम बुंजाया बेखौ, नाथाय डक्टरनि हेफाजाब लानो हायो एबा इउटिउब एबा ससियेल मिडिया बायदिसिना इन्टारनेटफोरनिफ्राय हेफाजाब लानानै बा गुबुन गोरों एक्सपिरियेन्स मानसिफोरनिफ्राय सुबुरुन लानानै जोङो गावनि जिबनखौ बेहतर खालामनो हायो। कुइसन नम्बर 5, मा सोरबा सुबुङा माबा मोनसे बेसादखौनो हाबा खालामनो हायो नामा? एन्सारा जाबाय लोगोफोर हायो। गोबां सुबुङा कार, सैमा, न', पिज्जा बायदि बायदिखौनो हाबा खालामदों। कुइसन नम्बर 6, मानो गोबां सुबुंफ्रानो आथोन गेलेनायनि बाथ्राखौल' सानबाय थायो? एन्सारा जाबाय लोगोफोर बेनि जाहोनाथ' गोबां दं, नाथाय बेनि गुबै जाहोनानो जाहैबाय बेयो मोनसे नेचारेल, खिन्थु जोङो गोबां सुबुङानो गाव सानाब्लाबो जर जबस्ति जोङो सानो। माने जोङो हिन्जाव एबा सिख्लाफोर नुयोब्लानो बिथांमोनखौ गाज्रि नोजोरजों नायनानै जोङो आथोन गेलेनायनि बाथ्राखौ सानो। लोगोसे गोबां ससियेल मिडिया, फेसबुक, इउटिउब बायदिसिनाफोराव रिल्सनि गेजेरजों बा फट'सनि गेजेरजों जोंखौ हिन्ट खालामो। कुइसन नम्बर 7, मा बाराव हिन्जाव हाबा खालामब्ला इसोरनि अननाय मोनो? एन्सारा जाबाय लोगोफोर हिन्दु धोरोमनि बायदिब्ला बुधबार आरो एकादशी सानाव हाबा खालामब्ला इसोरनि अननायखौबो मोननो हागौ। कुइसन नम्बर 8, हाबा जानाय उनाव रमान्टिक एबा रमान्सआ मानो खमायलाङो? एन्सारा जाबाय लोगोफोर फार्स्ट टाइम एक्साइटमेन्टआ बारा जायो, नाथाय उनाव न'खर फेमिलि सालायनायनि जाहोनाव टाइम होनो मोनैयाव एक्साइटमेन्टआ खमायलाङो बा रमान्टिकआ खमायलाङो।